रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय माखासे आफादफोरखौ लाफानानै दिनैहाय जोङो जे हारिमु मावबादा खुंदों बियो थांनाय 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनै 9 एप्रिल बे 9 एप्रिलावहाय जोबथा फैबाय। दा दिनैहाय जोङो बेयावहाय गासै सोलोंसा हिसाबैहाय जोङो 150सो जे फरायसा फरायसुलिफोरा दिनै बे हारिमु मावबादा खुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों। दा दिनैहाय जोङो एसे आगोलावहाय जोङो नायबाय जे जोंनि फोरोंनाया बेसेबां साक्सेसफुल जाखो। दा बेखौ नायनानै नुबाय जोङो जे दिनैहाय जे बे 9 दिननि जे हारिमु मावबादा खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि मेक्सिमाम बेयाव सोलोंसालि बा सोलोंसा बा फरायसाफ्रा जेरैबायदि जे मोसानानै दिन्थिबाय बेवहाय जोङो मोनसे खुनु सन्देह गैया जे जोङो खम समनि गेजेराव बे फोरोंथाइखौ जोङो होदोंब्लाबो दिनै बागुरुम्बा मोसानाय आरो बे दावस्रि देलाय मोसानाय बेखौ जोंनि बांसिन सोलोंसाफ्रानो जोङो रोंनाय बेबायदि मोसानायखौ जोङो नुदों। आरो खाम दामनायावबो जोङो बेबायदिनो नुदों। बाखिखिनि बे एसे उन्दै गथ'फ्रा बिसोरो एसे माने मानसियाबो उन्दै नालाय बे हिसाबैहाय एसे मोसानाय आरो नैबे दामनायफ्राव एसे खम जानाय बे जिनिसखौ जोङो एसेल' नुदों। थेवबो जोङो दिनै 150 जननि गेजेराव बांसिन सोलोंसालिफ्रानो माने पारफेक्ट जे जिनिसखौ जेरै मोसानाय खाम दामनाय सिफुं सुनाय आरो बे सेरजा माने हुनाय बे जिनिसखौहाय दिनै जोङो माने मेक्सिमाम बांसिनखौनो जोङो बिराद माने जाफुंसारनाय बे जिनिसखौहाय जोङो दिनै मोनदों आरोखि। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो रामफलबिल दख'रा बैसागु खुंफुं आफाद आरो बिसिसिआ रामफलबिल बे मोनब्रै आफादजों थांनाय 1 एप्रिलनिफ्रायनो बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसाग्लांनाय दावस्रि देलाय आरो बेजों लोगोसेहाय खाम सेरजा सिफुं दामनायनि फोरोंथाइ मावबादा बियो बर'नि दोरोङारि मोसानायखौ लानानै थांनाय 1 एप्रिलनिफ्रायनो दिनैहाय 9 सानसिमावहाय दिनै थुंगेफैबाय। दा बे थुंगेफैनायावहाय आंखौ दिनै बे गाहाय आलासि महरै हांख्रायनाय लेंहरनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम बे आफादफोरनिसिम हामलायथिखौ बावहरबाय। जे दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै बा बर'नि माहारि आफादफोर हिसाबै जोंहा मोनसे गेदेरथार थांखि दं। बे थांखियानो जाहैबाय जोंनि बर' हारिमुनि दोरोङारि मोसानायखौ जों बुहुमाव बोरैहाय जों गेरेमसा खालामलांनो हायो। बेजों लोगोसेहाय बुहुमाव जोंनि हारिमुखौ समायना रमायना रंगिना संगिना हारिमुखौ जों बुहुमाव दिन्थिफुंनानै गेदेरथार थांखिजोंनो बेजों लोगोसेहाय जोंनि बर'नि गामियाव खाम सेरजा सिफुंनि जथानि रिंखांनाया माबोरैहाय गोमफैफिनगोन बिनि उद्देश्यखौ लानानैनो जोंनि बर'नि हारिमुवारि आफादफोरनिजों लोगोसेहाय जातीय आफादफोरनि मावनायनि बे गुबै उद्देश्यनि थांखियानो जाहैबाय बे मावबादानि गेजेरजों जों हारिमुवारि सांग्रांथि आरो फेहेरनायखौ लाबोनाय आरो बेखिनि। दिनैहाय बेहाय आं नुनो मोनदों जे 100निबो फरायसाफ्रा बेहाय बाहागो लानो हादों आरो जोंहा मोनसे गेदेरथार थांखि दङ। बिदिनि गेजेरजोंहाय मावबादा खुंनायनि गेजेरजोंहाय जोङो फैबाय थानाय समावहाय जोंनि दोरोङारि मोसानायखौ बिश्व रेकर्डआव जोङो बिश्वनि दरबारावहाय जोङो गिनिस रेकर्ड वार्ड खालामनायनि बाथ्राफोर जों साननो हायो नामा। जों बेखौ सिमां नुगासिनो दङ आरो बे सिमांखौ जों सानसे मोगथाङाव आबुं खालामहैगोन आरो बे आबुं खालामनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि मावबादानि गेजेरजों जों मोसागिरि आरो दामगिरिफोरखौ बांहोनाय आरो फोरोंनाय बेनि गेजेरजों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास
career guidance, library facilities, personal attention. हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।